आंनावबो फैदोंना आबौ दिनै नोंसानि न'आव फैनो मोनना जोबोर गोजोननाय मोनदों आदसा मोजां जाबाय भेरि गुड आंबो मोजां मोनबाय बिदि सम सम फैनांगोन गोरों गोरायाबो आंनियाव फैनांगोन हाबनांगोन होमबासो आंनियावबो थिग जागोन दा बिदिनो जाबाय कर'नाफोरनि हाल-सालफोरा माबायदि बर्थमान जोंनियाव गैथ'वा बेलेगाव दं जोंनियाव गैथ'वा दा उनावसो फैनो हागौ थेवबो जों बेखौ इसोरा अनगोन इसोर अनगोन ना जोंनियाव दिनै साब्रै दं बिसोरनो पंग दामनानै दानगारजोबगोन होनदां साब्रै दं दौरि साब्रैलै दौरि दौदिनियानो साब्रै फुरा साब्रैथार बिसोरनो मालाय हे राम कर'नाफोरखौ गार दानगार होनगासिनो दं नायनो फैबायना बुद फैबाय मानसिफ्राबो आरो दिनै जम जम एखे आरो थांदो होखारथारनो हायोना बिसोरो होखारथारनो हायोना हायोनो माथो इसोरजों सोरगि दंनो बिसोरो सोरजिगियाबो इसोरा सासेल'नो गोजौनिया जिमान पुरबाबो थैबायना आं नुथारबाय थैनायखौ आं दिनै 100 बोसोर जानो अलप नांबावगौ 100 बोसोर जानो बेसेबांसो नांबावगौ बायदि 20 बोसोर नांबावगौलै 20 बोसोर आसिबाय आसिबाय आं एसे बुद थैगारबायबो पुरुफुआबो थैलांबाय ओरै जों थिग दं इसोरा सासेल' सब माबाबाबो ख्रिस्टानबाबो बै जिसुबाबो माबा दंना बाथौ दंना सासेल'थार इसोरा बे नेमफोराव थायो बे अनबानो अनहरजोब्बाय सासेल'थारनो इसोरा आंनि सायावनो पुरुफुआनो थैलांजोब्बाय दे होनबानो बुंनां बे जुगाव खोलिजुग फैबाय दा खोलिजुग कलकि खोलिजुगलाय 2020 जाबायना खोलिजुग नाबादि जायामोन उनाव मा फैगोन आरो उनावबा मा फैबावगोन दे सुन दा दैमामोन दुगैना नोंलाय बाराबा ओइयाव दुगैगोन माखि आरो बै मास्टरनि स्कुलाव फैगासिनो दं नै गामिनिया बेखायनो बे दैमायाव गन्द्रा दुगैयानो हे राम जों दैमायाव दुगैनो हालाया होनदां बे दैमायाव इसोरथ' खिगोना हासुना दुगैगोलै होमबा जोंखि फैगारगोलै बे खोथा फैदों आंनियाव दा बेखायनो बे खोलिजुग होनदां फुरा खोलिजुग बियो उनावबा मा फैगोन आरो सारनाव किबा दुम दुब्लासेयाव बिसास गैयालै बिसास गैया बेखौ नायगासिनो दा दा जों आरो माबा सक थांनाय होनदांखो सोरलाय मानो थांलाय आंलाय इसेबाबो मुखानो थांथारगोन आं थाङो होमबा दा दिनै सप्तासे बन्द' दालाय थांदो फै दा जोंना बिदिनो आबैयाबो बुंदो माबा मोनसे बुंदो नोंबो बुंनांगौनो आया मा जानो नोङो 100 होन बोसोरा आं दुगान थादोंमोन आगोल बेखौ जफाय खालामबाय सानैसो बार'लाय ना माब्रा नोंसोरलाय बे खाथि बेलायाव थायो आं बेलायाव थायोना आंनिया बिदिनोथार आंनिया मात्रनियाव दं थिग ब्रेनाव नायनो माबायदि होनदां होरलै आबौ हनै हनै फैलै आबौ फै आंनियाथ' सेरनायग्रा बिनो हनै दा बायबा फुङाव सेरनाय बे नायग्राय रावबो फैगारो बियो दा आं बिदिखौनो भाबिदो दा आंथ' थाब थैगोनबो थैयाबो जानोगौ एलांबा थैगोन आं गोजौनिया थैथारगोन बेयाव बोथिसे ओंखाम जाहरदो इसोरनो